दा सेंग्रासो नुदों माथो नोंखौ नङा खुलुमबाय दे हाब सिंग्राय दंलै सारा हा सिंग्राय दं जोंबो नंगौ हनै नुवाखै मालाय मोजाङैनो दं दा रायलायनोसै र' दा बोरै माबा मोना सम्पदा मोना बोरै दे नङा साम'खौ एसे जाफिनबाय था देबना हा मेरला हारदों लाबोना फानफैसिगौ दाना दे सानथि जिरायदे आरो जाबायनो ना दसे जिरायथ' दे ओमफ्राय मालाय बिथिंखौ आनसलिकफ्रा खालामो ओमफ्राय लकेलफ्रा खालामो दा बे नोंना साख्रिया जाबाय आसाम एसेम्बलियाव लाइब्रेरि एटेन्डेन्टनि मोनथिबाय रेगुलार साख्रिखा बे थार्ड ग्रेड बिसना लादोलाय बेखौ बोरैबा जायगाया नोङो 15-20 दिननि गेजेराव माने फुजा बायनानै नों माला जायो लरेन्स लांनानै जइन खालामनांगौ नोंसिनि क्वार्टारावनो थाथ' होनांगौ मिथिबाय औ आं बोरै नुनांगौ आं दासो दोनैसो फैदों स्पीड बारायनाय खमायनाय आरो मुभ खालामनांगौबा खालि आवगायना होनांगौ ब्रेक खालामनांगौ हावरि थांनोबा नै आरो ओरै फैनोबा नै गियाराबो बे टप आरो ओरै थांबा बे थांबाय थाबाय जि स्पिड आरो ब्रेक जेबो गैया बेखौ हगारबानो थाबथागोन मोनथिबाय प्लास स्पिडा बारायलांगोन हनै दा नै स्पिड बारायबाय नालाय नै खारलांखासै बे स्पिड बारायबाय दाना ओंखायनो इसिबां स्पिड होनो नाङा पाले लयखौनो हि ब्रेक करिले हल हि निजे जागोन बेखौ सब इमान इजि माने बेटारि गैयाबा नारनोबो हागोन बेटारि गैयाबा